एसे थुयै थुयै आं दिनै एवफिलावहाय बेसेबा गोबाव जाबाय आंहा दिनै गैया गायग्रा हा फिसाखौ आं बिराद खस्थ' फोरोङो फिसायानो स्कुल आं बिराद दुखु मोननाय दङ आङो दैज्लां समाव आंहा माइ गायनो गैया नालाय माबा 8,000 हाबदोंमोन आरो जखारनि बे फुख्रिनिनो दाना आङो नायबाय एकाउन्टआव नोंहा फैसाया 4,000सो दङ बे फैसाया आंनि जाखो ना फुख्रिनि माबानि जाखो जखारनि होमबाबो आंहा उफाय गैया आं बख'ना लाबोदों दाना बे फुख्रि मावग्राफ्रा इउपिपिएलनि मानसिया जोंनि हाजोखौनो सिस खालामबाय संसारा आद्रा जाबाय दाहा थाबाय न' हाबनाय सिस खालामजोब्बाय ओमफ्राय सिस खालामनानै आं सानबाय आं दाख्लै बख'ना लाबोदोंमोन आंहा न'आव खरसबो जानो गैया माबो गैया आं बाहायबाय आंथ' माजों दिहुनबावनो फुख्रिया जावै जावै जावबाय जावनानै नाया दोनबाय देरबाय ओमफ्राय दैया रानबाय सारबाय फानबाय लास्टआव रायजोआ रानदो आरो आंनो बाहागखौनो होआखिसै बे ना फैसाखौ जानायनि थाखाय आंनो बाहागखौनो होआखिसै बिराद आसा खालामदोंमोन आं हौवाया बे फुख्रि नायावहाय लाय माबाखौ थालिर लाइखौ बानै बानै गारियो नाया देरथों होननानै सानसेखालि ना बिसि फिसाय गारहैबाय जोङो दा राननाय समाव जोंनो बाहागखौनो होआखिसै फिसाबो सासे गुवाहाटियाव सासे कमार्स फरायदोंमोन फरायनो हायाखिसै दाहा थाबाय हांमा थाबाय संसारा आद्रा जाबाय न'आ लुहैबाय आथा खम लुबाय ओमफ्राय दाना बोसोरसे बिश्वकर्मायाव लुजेनदों बिसोर फैनाय बिश्वकर्माबाबो लुवाखिसै सियारमोना हनै मा नाम खाना होनो बहुद नोगोद बिसि ओमफ्राय दाना बेबादि जाबाय जायो माथो न'खौ लुहैदियाबा आहा न'आ फिसाजों फिसौजों जोङो ज''सो उन्दुखायो न'खौ कमप्लिट खालामबा हामसिगौ सानदों उनावहाय लास्ट मास मोनसेयावहाय जमा होफैबाय जोंनो लुदो आदै नों लुदो देराथ' गावसोर फैनोसै जोबनाय फैसा जोबनाया जोंहाथ' बिदिखौ बुंजाया जाम्बि जाम्बा नालाय जोङो ओमफ्राय दाना लुदो होनना लुबाय फैसा बख'नानै थोला नालाय दाना मिस्ट्रिफ्रा खुन्थियाखौ ससे दालाङासै लांदां गालांजोब्बाय लांदां गालांनानै हाब बोरै जाबावनांगौ बेहा होनैबाय नैबे बिनानावा बे न'खौ नोंसोर बिदि दोनबाय थानोसै खानानै लांफैनांसिगौसो देरा सफैबाय सिगिफैबाय एथ' थारिखआव लुफुङाबानो खाफैसै औ खानानै लांसै जोंखौ पुलिस फैनोसै फैबायबो इन्जिनियारा फैदों एथ' थारिखआव 30 थारिखआव लास्ट लुवाबा लांफैनोसै जाबाय आंथ' जि सिन्था खालामबाय हौवाखौ बुंबाय आं दे लुदिनि सुर लाना लुदिनि रागा जोंबाय सियारमेनखौसो फोथैनांगौ मानो लुनांगौ जाबाय नैबेहा होनैबाय सियारमेननो होखानाय ओमफ्राय औ ओमफ्राय दाना जोंखौ दाय हमबाय ओमफ्राय दाना नैबे बिनानावा होनैबाय माबायानो बिदिनो लुखादोंबा आसिलालानो आंनावसो फैसा लांफैनानै लादो दे बेनाव सुर लायनानै खुन्थियाखौ दाखोनानै होनबासो खेबफैबा फैसा गबाय फैसा गनानै दाना जखारनि दै लुनायनो मोननांसिगौ दै लुनाया आङो फिसा फरायनायावहाय ट्रेक्टर जाबावलायबाय बे 4,000 हाबनायखौ जाग्रोलायबाय आङो दाना उनावहाय
नायबा 9,000 हाबनानै दं 9,000आव ओइ मादै फैसा माला लायोब्रा हाब आं गाबोनसो बख'हैगोनहाय दिनै सोलाबाखिसै दाना बख'हैबाय मादै फैसा लाबोबाय नामा औ लांफैदो फुङाव फैबाय फुङाव फैनानै 5,000 रग सानना हरना मा बिसिबां थाबगौ 4,000 बेजों सिङाव लुनो हायो सिङाव कमप्लिट खालामनो हायो बेनो दा हारिन ओमफ्राय दाना गावसिनि इउपिपिएल मिटिं जाफैयोना बे स्कुलाव मादै फैसाखौ नांगौ ना मागौब्रा होबोन बावबायलाय आङो सानफ्रामबो होबोन बावो मिटिं जाफैबानो होबोन बावो आंनि मुङा रसिता सन्द्रामारि स' आङो चिरां डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्राय नोंथाङा जि कुइसनखौ खालामदों स' बिनि फिननायानो जाबाय फार्स्ट अफ अल आइ लाभ माइ ड्रेस आं आंनि गावनि ट्रेडिसनेलनि ड्रेसखौ मोजां मोनो जुदि नोंथांमोना जुदि कम्पेयार खालामनानै नायोबा गुबुन हादरनि ड्रेस बा गुबुन हारिनि ड्रेस आरो बर'नि गाननाय जोमनाय बेखौ जुदि नोंथांमोना कम्पेयार खालामनानै नायोबा जोंनि हारिनि ड्रेसनिफ्राय साबसिन ड्रेस आरो जेबो गैया स' बेनो आंनि मोनसे मेन माने साहस फैयो आरो जोंनि ड्रेसा ओरैबायदि फुल्लि काभार माने फुल बडिखौ जोङो काभार खालामो आरो एसेबां नायनो समायना जोंनि ड्रेसा आं बेनि थाखायनो जोंनि ड्रेसखौ जेब्लायबो केरि खालामो जिखुनु कान्ट्रियाव थाङा मानो आं माने आं फार्स्ट अफ अल आं बिराद मोजां मोनो जोंनि हारिनि ड्रेसखौ ओमफ्राय जोङो माने बर'फ्रा माखासे जायगायावल' दङ दासो लासै लासै गोसारगासिनो स' जोंनि हारिनि जिनिखि ट्रेडिसनेल दख'ना ड्रेस स' बेखौ आङो माने गुबुन हादरावबो माने फोरमायनो माने खोन्थानो सानो आरो जे जोङो मोनसे जायगायाव आसाम होननाय इण्डियानि मोनसे आसाम होननाय स्टेटआव जोंहाबो मोनसे बिटिआर होननाय जायगा दं बेयाव जोंनि राव हारिमु जोंनि अन ड्रेस अन भाषा जोंनि अन स्कुल जोंनि गासिबो कालचार दङ स' बेखौ आङो माने गुबुन हादरावबो माने फोरमायनो थाखाय बिराद मोजां मोनो गोबां मानसिफ्रा फरेनारफ्रा आंखौ लोगो मोनबा सोङो मा ड्रेस बियो होननानै माखासे बायदि फरेनारफ्रा सिनायोबो बियो माने आसामनि ड्रेस होननानै सासे फरेनारा आंखौ डाइरेक्ट बुंदों बियो इण्डियानि आसामनि ड्रेस होननानै माने गोबाङानो सिनायोबो आरो माने जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ दायो स' आंनि मेन थांखिया बेनो जे आङो जेरावखि थाङा गुबुन कान्ट्रियाव थांबाबो आं गावनि हारिनि ड्रेसखौ जेब्लायबो लांफागोन आरो गावनि हारिमुनि सिनायथिखौ जेब्लायबो लाखिगोन बेखौ मोनबा सोङो मा ड्रेस बियो होननानै माखासे बायदि फरेनारफ्रा सिनायोबो बियो माने आसामनि ड्रेस होननानै सासे फरेनारा आंखौ डाइरेक्ट बुंदों बियो इण्डियानि आसामनि ड्रेस होननानै माने गोबाङानो सिनायोबो आरो माने जोंनि बर' हारिनि ड्रेसखौ दायो स' आंनि मेन थांखिया बेनो जे आङो जेरावखि थाङा गुबुन कान्ट्रियाव थांबाबो आं गावनि हारिनि ड्रेसखौ जेब्लायबो लांफागोन आरो गावनि हारिमुनि सिनायथिखौ जेब्लायबो लाखिगोन बेखिनि Petitioner is aged about 53 years and having certain education qualification and had obtained his caste certificate only in the year 2011 and he had contested the elections from so-and-so parliamentary constituency in the year 2014. There is not even an iota of evidence or any material brought on record by the petitioner at any stage of the proceedings which are prior to the year 2011 pertaining to his claim to belonging to the STP. The father of the petitioner who was admittedly in service with the Assam Regimental Centre Shillong also does not possess any document towards the claim of the petitioner. Though the sister of the petitioner claims to be an STP, she had given a statement of belonging to Sarania community, which is admittedly not within the enlisted community in the presidential order of 1950, has already held by this court that the surname would not be the determining factor for ascertaining the social status, caste. The materials on record which were considered by the SLC would show that there was no basis for grant of the caste certificate to the petitioner on 14/10/2011 that he belongs to the Boro Kachari community.